Hi guys, good morning. फुंनि बेरायनो थांनो सानदोंमोन लोगोफोर बेरायनोनो हानाय नंला माथो थान्दायानो बाराथार बार स्लिउ स्लिउ फैसोदों लोगोफोर आं मोनसे टपिकसो लानानै फैबाय आरो थांनो बानानै थांनो बाबाय माने मर्निं ओरैनो एक्सारसाइसनि थाखाय ससे आधा घन्टासो थांनो नागिरदोंमोन लोगोफोरा थान्दा बाराद्राय होननानै थांला ओंखायनो आरो आं मोनसे आरो खोनाबाय दं माबा जब मेलानो बे जब मेलाखौ आरो थांनाय बोसोरावबो होदोंमोन थांनाय बोसोरनि जब मेलाथ' फाल्तुथार जादों देग्लायनियाबो माबायदि जायो लोगोफोर खानापारा फिल्डआवनो जागोन लोगोफोर ओंखायनो जायफोरा फैगोन कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय लोगोफोर जोंबो थांनायनि सानदों टाइम मोनो ना मोना आरोना टाइम मोनबा थांसिगोन टाइम मोनाबा थांला आरोना लोगोफोर जब मेलायावबो मा होगोन मा सोंगोन ओंखायनो निउसखौ एसे नायनानै लानांगोन लोगोफोर बेनिफ्राय मानसिफ्राथ' जाखागोन जानाया आरो बांसिनानो होनदों IT सेक्टरनि आरो किबा नार्सिं सेक्टरनि बिदिसो होननाय खोनादों होमबा नायनोसै थेवबो मोजाङै सोंदावनानै नायनोसै लोगोफोर प्राइभेट जबसो जागोन बायदि मोनदों आं सरकारि साख्रिथ' जागोन ना जाया हमनो हायाखै सरकारि साख्रिबा जागोन ना जाया लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्था सरकारि जागोन ना प्राइभेट जब जागोन लोगोफोर ना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जब मेलानि बिखयखौ आंबो बारा मोजाङै मिथियाखै बेखौनो आरो लोगोफोरा बुंबाय थानायखाय लोगोफोर थान्दा बारालै थान्दाथार माथो खालामनो ना लोगोफोर खुवाबो फुदों जोंनाव दे लोगोफोर